Hello, खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बैक टू द चैनल राजा खुंगुर यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाहैबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। दा दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाहैबाय। दा आङो सेरफांगुरियाव दङ। दा सेरफांगुरिनिफ्राय जोङो कचुगाव बाजाराव थांगासिनो दं। कचुगाव बाजारा सानदेयाव जायो। सेरफांगुरिनिफ्राय कचुगावसिम 10 किल'मिटार्स। दा नोंथाङा नायलांदो ब्लगखौ इन्जय खालामदो। दा दिनैनि प्लेनिंआ बेनो कचुगाव बाजारसिम। कचुगाव बाजाराव थांगासिनो दङ। ब्लगाव इन्जय खालामबाय थादो नोंथाङा आरो रडनि साइड भिउखौबो लांबाय थागोन। बेसेबां जरायाव बेसेबां? दुइस' आरो जरायाव जानो लांसैना फैसा हरदो। हांनानै जाहैसै। एसे फुङावनो फैनांगौमोन जोङो लेट जाबाय। ओमफ्राय बाजारानो जोबना जोब्बायसो। दाउ बाजार अमा बाजारबो जोब्बाय। दा फारौ होबाय जों मा होनो हांनानै जानो बे दाख्लैनि बायदि। दाख्लैनाथ' न'नि दाउमानि बारना फारौ जागोन। बाजार सिङाव हाबबोबाय जों। सान्दुं गोसाथार। ओरैहाय दख'ना दखान माबा दखान दङ नैबेथिं। र' नैबे दख'ना दखानसिम थांनायथ'लाय। दामा बेसेबां मादै? मा दाम फानो? ओइ आयं नैबे माबा 750। नैथिं नालाय नैबे लाइन ना? नैबे साराया। नैबे ना? नैबे 500। ओरै ए आगर गोना 850। मानसि गैयाबाबो दा जोङो बाजार सिङाव हाबखांबाय। ओरैहाय बेथिं ओरै हाबहैजोब्बायमोन। दा बाजार सिङाव बारा गिदिर जाया आरो मैगं थाइगंबो बिराद खम मोनो। आरो बर' मानसिफोरनि बाजाराव फाननाय मानायफ्रा गोबाङानो जोबोद खम। खालि जों बेखौल' बायनानै लाबोबाय फारौ। बेखौ हांनायनि मोनसे भिडिअ खालामनांगौ। बेनि थाखायनो बेखौल' बायबाय जों। फ्रेस मैगं थाइगंफोर मोनासै आरो फुङावसो मोनो बिदिखौ। आरो फानग्राफ्राबो बिराद खम। बर' मानसि फानग्राफ्रा बांसिनानो गुबुन जाथिजों। खिन्थु बर' फायखारिफ्रा बिराद खम। सोरबा बिदि फायखारिफोर दङबा बाहाय फै कचुगाव बाजाराव बिराद खम। बर' मानसिफोरनि मैगं थाइगं फाननाय दख'ना फाननाय ओरैबायदि खम, बिराद खमथार। ओंखायनो बे जायगायाव फै। जोंनि बर' जायगायाव बर' मानसियानो बिदि
बिजनेसखौ रोंनांगौ दा जोंहा बिजनेस खालामनो जोंनि बर' मानसिफ्रा बारा रोङा आसा खालामो दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदों दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो साबस्क्राइब खालामखानायब्ला साबस्क्राइब खालामनांला लाइक होनानैल' थांदो गोजोन्थों बयनिसिमबो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन